दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव बिटिसिनि बायजोआव थानाय एक्सपिएलटि वेलफेयार ससाइटिनो जे आसाम सरकारा जोंनो 2 लाख करै अनसुंथाइ होदों। बे गोबाव बोसोरनि उनाव जे जोंनो बेखौ होदों, जों बेनिखायनो गिबि जों आसाम सरकारनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जों गोसो गोरबोनिफ्राय मान बावदों आरो जोङो खावलायबावगोन जे जोंनि माखासे जायफोर थैनानै थांनाय 2003 मायथाइनि उनाव जायफोर जोंनि एक्सपिएलटि बिथांमोना थैनानै थांनाय बिथांमोननि थाखायबो जाहाथे सरकारा बिथांमोननोबो अनसुंथाइखौ होयो। दा बिथांमोननि माखासे जाहोननि थाखाय बिथांमोनखौ दोनथ'नाय जादों। जों खावलायगोन जाहाथे गभर्नमेन्टआ बिथांमोननोबो मोजाङै जोंनो जेरै होदों बेबायदिनो होगोनखौ जों आसा खालामदों। आरो लोगोसे जोङो जोंनि बे दिनैनि जि चेक राननाय हाबाफारि, बे हाबाफारियाव आसामनि मन्त्रि जयन्त मल्ल बरा बिथाङाबो बेयाव बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसे बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङाबो दिनैनि बे चेक राननाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो बेयाव जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मिहिनेस्वर बसुमतारी आरो लोगोसे चेयारमेन मानगोनां अनिल बसुमतारी बिथाङाबो दिनैनि बे चेक राननाय हाबाफारियाव बिथांमोना फैनानै जोंजों माखासे हेफाजाब होफैदों। गासै बेसेसो आरो दिनैनि माबायाव जों बिटिसिनि बायजोआव थानाय जोंनि गासै केडार आरो लिडारखौ लानानै 442 मानसिनो दिनै चेक राननाय हाबाफारिया सोलिदों। थालांनाय ओरैनो जोंनिफ्रायथ' बिदि थालाङाखै। जायफोर थालांदों बे 2003निफ्राय दिनैसिम जाय बिथांमोना फैदों बिथांमोननो गभर्नमेन्टआ होनाय जायाखै। बिनि उनावहाय बिनि हाबाफारिखौ निस्सय लागोन होननानै जों आसा खालामो।